जों दा दंफैयो रङियानि सिफुं सोरगोम स्टुडिअ'आव। नोंथांमोना नायलांबाय थादो दाबिंखौ माबायदि जायो नोंथांमोननो खोन्थागासिनो जोङो। जों दिनै नैबे सिफुं सोरगोम स्टुडिअ'आवनो भइस अभारखौ होगोन। दाहोना नङा आं ड्रामा मिउजिक भिडिअ'नि। बे स्टुडिअ'आ जाहैबाय हेमेन आदानि। नोंथांमोना नायलांदो दसे समनि उनाव खिन्थिलांबाय थानोसै। जोङो दिनै भइस अभार नोंथांमोना नायलांनो हागोन दा दसे समनि उनाव। बिल्डिंआ गिदिर जानांगौ बिल्डिं बाजेटफोरा खम खोमा। थांदोंसो गाहायाव बिल्डिंआ दासो बानायबाय थादोंलै ओंखारजोब्बासो हिट जागोन इयो। नै नेगासिनो आसोल जेबो गैया लांदांसो। बारनांदो नांनाया एसे। एन्जर गुदुङाव जमगासिनो। सिफुं सोरगोम स्टुडिअ' रेडि खालामगासिनो दङ। दसे समनि उनाव जोंना नै दाबिंआ स्टार्ट जासिगोन लोगोफोर। गंगार भुटिया गंगार बायदि नुयोना मानसिखौ। आंबो बोरायबाय बिदिनो जोंना सारना जोब्बायलै नै दाबिंआ जोबथ'बाय आंनिया नै दंबावो गंगार भुटियानि दोङो नै आरो खासियानिया जोब्बाय। नैथिं आरो नेपालिनि दोङो बिथिं बर'आ थांदों र'। नेपालि ससे मुस्लिम ससेनिया दंदेरो। नेपालि ससे मुस्लिम नांदेरनाय बर' गंगार भुटिया ओमफ्राय नै आरो माबा खासिया मेघालयनि। बिदि जोंना सारा एलुगासिनो एलुबाय दङ। सोरनिखौ बारगोन र' औ थांनोथ' गोनां दंमोन। खाथियाव फैसे खाथियाव फैबाय आरो खाथियाव फैबाय। आइडिया दंबावो आरो इनिया बे आइडियानोसै नायबाय फुक्सिलानो हानो इनि थाखाय इयाव आइडिया Mini daun nasi. Masa tuan ha? Ada bayang ha? Singa sendiri bayang ha? Ada. Gila, kompilai kasih bedengan deh. Sehingga sarana ada ekdom sehingga mixing mastering jadi mastering manca bijinya master ekdom. Deh, मोजां सोलिथो फिल्मा बेनिल' लुबैनाया। सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन नै सारनि स्टुडिअ'आव सिफुं सोरगोम स्टुडिअ' रङिया। नायना लादो नै बेनारा बेयाव दंखायो सिङावनो। जोंना गंगार बुरैयानो इदि रोंलायबाय। Ini
Ini ada aktornya WhatsApp lah malah. Aidi. Kali kok mungkin. Aidi. Idea dia tu baik. Yang. Voice time kalau ini macam ni kalau aku jumpa sini bare. Bare apa voice time ni ya? Bare. Voice time ni apa ni mungkin kita? Ginaiबो मोनदो लाजिनायबो मोनदो मोजांबो मोनदो Fast experience na? फार्स्ट दासो Ekdom. Moजां deh. Biदिनो जालांबाय थागोन आरो. गिबि नाजानांगोन एसे. दे नोंसोरनो आं खामानिखौ फोजोबग्रोनोसै दे नोंसोर लोंग्रो आं खामानिखौ फोजोबग्रोनोसै दे नोंसोर लोंग्रो आं खामानिखौ फोजोबग्रोनोसै दे नोंसोर लोंग्रो आं खामानिखौ फोजोबग्रोनोसै Halo. जोंना भइस अफारा जोबजोब्बाय दा जोंनिफ्राय दा गोदान मोनसे Halo. मिउजिक मेथाइ Headphone agak benar agak. रेकर्ड होलायनोसै नोंथांमोना साननैसोनि उनाव बेखौबो मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन बे मेथाइखौ रोजाबदों नै आब'जों मिस्टार सोदोमसा बिथां सानैयानो रोजाबदों जोबोर मोजां जादों मेथाइआ नोंथांमोना नायलांबाय थादो नुलांबाय थागोन Angkau nanti. Movie kau nak kan? Nanti. 1, 2, 3, 4 ada. 1, 2, 3, 4. Dah. Ah. ini nomor ang La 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 la. Ang siki. Mas. Ang sikit. Bayarkan deh pak. Hah? Nanti bala ang siki. Mana deh? Satu lang, jadi berat lo try to saya. Itu. Baik siapa? Ya. 1, 2, 3, 4. Mati. Nazar sandeng mana? Ibarat nazar ya kawan. Kon. Naya sandeng mana? Lega. Naya sandeng mana? Nazar sandeng mana? Acara. Nazar kebon kon dah boleh. Senane salah मेथाइखौ रोजाबबाय दिनै लोगोफोर जा हिट जाखागोन भइस गिटार मिथिखागोन बिग्रायाबो आबो नै नोंसोर थारमाने गौतम सेकेन्ड गौतम गासैबो अनसायना लागोन होनना आसा खालामबाय मेथाइखौ बयबो नायदो साननैसोनि उनाव फैगासिनो बोथोरा मोजांबानो जोङो सुट लाखानोसै मिउजिकआ ओंखारजोबबानो आच्छा दे बरिया As itu nih vegan ketulan emang Raजस्थान